बे समाव दङ आङो सिमेन्सापुरि सानजारि नोगोराव सिमेन्सापुरि सानजारि नोगोरनि संखं हालामाव बे संखं हालामाव दिनै मोनसे हाबाफारि जादोंमोन। बे हाबाफारियानो जाहैबाय गोदानै दाजानाय बिपिपि बड' पिपुल पार्टी बे आफाद आन्चलिक आफाद बेयाव दानाय हाबाफारि जादोंमोन। बेयाव लोगोसे धेमाजि डिस्ट्रिक्ट इउबिपिएफनि दिनै मोनसे मावफुं मेल हाबाफारि जादोंमोन। बे मावफुं मेल हाबाफारियाव मोजाङैनो गाजा गोमजायैनो बिथांमोना हाबाफारिखौ जाफुंसार होदों। बे समाव आंजों लोगोसे दङ इउबिपिएफ आफादनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि लोगोसे डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि आरो आन्चलिकनि दैदेनगिरि। बे समाव बिथांमोनजों मोगा मोगि आयदायै अपेनै बिथांमोनजों माखासे मोगा मोगि आयदा जोङो बेवहाय सावरायनाय मोनसे हाबाफारि लादों। बे समाव आङो केमेरा पार्सन बिथांखौ बिथांमोननि खाथिसिम आङो लांनो थाखाय खालामबाय। जोंजों लोगोसे दङ बे समाव धेमाजि डिस्ट्रिक्ट इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि बिथाङा जोंजों दङ। गाहाय नेहाथारि बिथांनिफ्राय बे समाव जोङो मोगा मोगि सोंथि सोंनो सानबाय। दिनै फुंनिफ्राय लानानै नोंथांमोना बेयाव मावफुं मेल हाबाफारि लादोंमोन। बे मावफुं मेल हाबाफारिया फुंनिफ्राय जागायनानै माबायदि जानानै थांखो? जोंहा दिनै सिमेन्सापुरि सानजारि नोगोराव संखंआव दिनै इउबिपिएफ धेमाजि डिस्ट्रिक्टनि मोनसे मावफुं मेल जादोंमोन। बे मावफुं मेलाव जोंनि सिमेन्सापुरि ओनसोलनि गासैबो जोंनि दैदेनगिरिफोर मेलेमजिबिफोर गासिबो रायजो राजाया बाहागो लाफैदों। जोङो आरो सिमेन्सापुरिनि सोनाब सानजारिनि जोंहा माखासे बिबानाव खालि जाना दंमोन। जों दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौबो दाफुंनानै लानो हानाय जादों आरो। दिनै जिथुनाखि गोबां जिथुनाखि आन्चलिकनि दैदेनगिरिया फैदों दिनैनि मावफुं मेलाव। बे मावफुं मेलाव फैनानै बाहागो लाफैदों। नोंथाङा जिल्लानि दैदेनगिरि हिसाबै दिनै माबायदि मोनदों आरो इयुनाव बे इउबिपिएफ आफादा जिल्ला हिसाबै बा जिल्ला कमिटि हिसाबै माबायदि हाबाफारि मावलांनो सानदों? दिनैनि मावफुं मेलाव बाहागो लाफैनायखौ नुनानै जोङो गोसोआ जोबोद मोजां मोनदों। मानो होनबा मोनफ्रोमबो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव जेसेबांनाखि आन्चलिक आफाद दङ बिथांमोननिफ्राय लोब लोब फैनानै बाहागो लाफैनायाव जोंहा गोसोआ बिराद रंजाखांदों। मानो होनबा जोङो इयुनावबो बेबायदिनो मोजाङै बयबो लोब लोब फैनानै जोंखौ हेफाजाब होगोन आरो जोंनि थांखियाव सहैगोन होननानै जोङो आसा फारिनो हायो आरो। इयुनाव जिल्ला कमिटि एबा जिल्ला आफाद हिसाबै नोंथांमोना माबाफोर थांखि लाना दं नामा? जिथुनाखि माबाफोर हाबाफारि? जोंहा नै दा सेन्ट्रेल कमिटिनि जोंहा इउबिपिएफनि कनफारेन्स जानो थांगासिनो दं गलाघाटआव 26 आरो 27। जों बेवहाय गोगोमैनो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि हिसाबै जों बाहागो लाहैगोन होननानै जों दिनैनि मेलनि गेजेरजों थांखि लानाय जादों आरो। साबायखर थाबाय बिथाङा धेमाजि डिस्ट्रिक्ट इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि आरो जोंजों लोगोसे दंबावो सेन्ट्रेल कमिटिनि एडुकेसन सेक्रेटारि एबा सोलोंथाइ नेहाथारि बिथाङाबो जोंजों बे समाव दङ। बिथांजोंबो मोगा मोगि दान्दिसे जोङो लानो सानबाय। जिथुनाखि सेन्ट्रेलनि जिथुनाखि जथुमाया जानो थांगासिनो दङ गलाघाटआव, बे हाबाफारिनि सायाव मा बुंगोन? जों इउबिपिएफ आफाद हिसाबै जोंनि धेमाजि जिल्लानिफ्राय जेसेबांखिनि हायो गोसो गुदुं सोद्रोमाफोरा जों सेन्ट्रेलनि कमिटियाव डेलिगेट हिसाबै नुजाथिहैनो थाखाय गासैखौबो खावलायदों। आरो दिनैनि मेलाव बयबो खोथा होदों दि जेरैबाबो बिथांमोना पार्टिसिपेट खालामहैगोन। बेसेबांसो सुबुंफोरखौ बे सेन्ट्रेल जिथुनाखि मिटिङाव लांनायनि टारगेट खालामदों? जों 120 जन केन्डिडेट लांनायनि टारगेट खालामदों। आरो इयुन समाव जिथुनाखि दासिम नोंथांमोना खै बोसोर जाखो? बोसोरथाम जाबाय। बोसोरथामाव गोबां बे इउबिपिएफ आफादखौ गोबां माने दावखोनाय नुनो मोनदों बा रायजोफोराबो गोबां हेफाजाब होबोनायखौ जों नुनो मोनदों। दा बे समाव नोंथांनिफ्राय मा गोसो बिबुंथि दं? जों दा बोसोरथाम जाजोब्बाय नालाय, जिहेतु बोसोरथाम कमप्लिट जाहैगोन। बे मेलाव जोंनि डेलिगेट सेसनाव जोंहा बडि सोलायनायनि मोनसे प्रग्राम दोङो। बडि सोलायगोन आरो जोंनि बडि गोदान आफाद मोननाय जाय बिबानगिरिमोना जेरैबायदि आगोलनि बिबानगिरिफोरा मावबोदोंमोन बेनिसाय गोख्रों माने हाबाफारि लानानै खामानि मावनांगौ होननानै आं खावलायदों बयखौबो। साबायखर थाबाय। बिथाङा जाहैबाय इउबिपिएफ सेन्ट्रेल कमिटिनि एडुकेसन सेक्रेटारि गपिनाथ बसुमतारी। बिथांसिम साबायखर थाबाय जोंनि बे मोगा मोगि आयदायाव जिथुनाखि जोंजों बाहागो लानायनि थाखाय बा जोंनि सोंनाय बायदि फिननाय होनायनि थाखाय। आरो बे समाव जोंजों दंबावो सासे
दैदेनगिरि आङो डिस्ट्रिक्टनिफ्राय भाइस प्रेसिडेन्ट पेरेन्टस बडिनि आंनि मुङा मुस्रि पानजि बर'। गिबियावनो बारु नोंथांनि बे बड' लाइभ 24खौ आङो बरायग्रोनानै लाबाय। जोंहा दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टनि एग्जिकिउटिभ जोंहा दंमोन आरो बे एग्जिकिउटिभआवनो जोंहा बे सोनाब सानजारि आरो सानजा सानजारियाव UPF आरो BPP जोंहा आनसलिक कमिटि गोदानै दाफुंनो दं। जोङो दायाखैमोन, नाथाय दिनै जों दाफुंबाय आबुङैनो। आरो नैबे जोंनि बे आनसलिक कमिटि दानायाव दिनै जोंनि सोनाब सानजारि आरो सानजा सानजारियाव जेसेबां गामि दङ बैफोर गामिफोरनिफ्राय गोबां सुबुङा बाहागो लाफैदों आरो जोङो दिनै मोजाङैनो आबुङैनो जोङो दाफुंलांनो हादों। आरो दिनैनि बे सुबुं जथुमनायखौ जोङो नुनानै जों ओरैबायदि जोंहा मोनसे आसा खालामनो हायोदि जोङो फैगौ समाव जोंनि BKWSC आव जुदि गमामायैनो जोंना इमप्लिमेन्टेसन जेनेबा मा होनो इलेक्सन जुदि जायोब्ला बा बायदि जेनेबा इमप्लिमेन्ट जुदि माबा जायोबा जोंनि नैबे BPP हान्जाया जाहाथे जोंनि इलेक्सन जायोबा जोङो BPP हान्जाया जोङो बेयाव बाहागो लागोन। बै बाहागो लानायाव जोङो निस्सय देरहागोन होननानै जोङो जोंनि BPP पार्टिखौ जोङो माने हमदांना मोनो। आरो जोंखौ दिनै जेरै रायजोफ्रा जोंखौ सापर्ट खालामदों, जों गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनानै जोंखौ फैगौ समाव जोंखौ बै समावबो जोंखौ बा इलेक्सन समावबो जोंखौ मदद होगोनखौ जोङो दिनै हमनो हाबाय आरो जोङो जै जाखागोन। बेखिनियानो। साबायखर थाबाय। बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट BPPनि आरो BPP पेरेन्टस बडिनि भाइस प्रेसिडेन्ट, बिथांनिसिम साबायखर थाबाय। BPP आ जाबाय बड' पिपुल्स पार्टि। बेयो जाबाय मोनसे पलिटिकेल पार्टि। UBPF आफादजोंनो जिथुनाखि दानानै होजानाय मोनसे बे पार्टि, बेखौ जों बुंनांगोन। आरो जोंजों बा आंजों लोगोसे आरो दंबावो बे समाव सासे इयं दैदेनगिरि बा जाहांबोनाय सासे जोङो दैदेनगिरि बुंनांगोन, महत बसुमतारी। बिथाङा जोंजों लोगोसे दङ दिनै बे मोगा मोगि हाबाफारियाव। बिथांनिसिमबो माखासे जों मोगा मोगि सावरायगोन। दिनै जिथुनाखि BPP आफादाव नङा, सेन्ट्रेल इउथ कमिटियाव बिबान दं, नङा होमबा? दिनै सेन्ट्रेल इउथ कमिटिया इउथ हिसाबै माबायदि नोंथांमोना हाबाफारि मावलांनो सानदों बा थांखि लादों? जोंनि दिनै सेन्ट्रेल इउथ बड' पिपुल्स पार्टिनि थांखिया जोङो जोंनि जा BTRनि बाहेरायाव थानाय, बायजोआव थानाय जोंनि गासै बर'फोरनि बायदिसिना जेंना जेंगोना बेफोरखौ सुफुंनो थाखायनो जोंबो पेरेन्टस बडि आरो वुमेन्स बडि गासैबो जों खौसेयै खामानि मावलांगोन होननानै जोङो आगान सुरबोदों। आरो जोङो गोबां समनिफ्रायनो, जेब्लानिफ्राय जोंनि BPP बड' पिपुल्स पार्टि जोंनि बे राजखान्थि हान्जाया दाजादों, बेनिफ्रायनो जोंबो मेंनाय गैयै गुबुन गुबुन जिल्लायाव दावबायनानै जोङो जोंनि बर' हारिनि थामोनथा आरो जोंनि बर' हारिया जाबायदि थासारियाव दं, माबायदि थासारियाव दं, जों बेखौ जोबोद स्टाडि खालामबोदों। आरो गोबां जोंनि बर' सुबुंफोरा बायदि बायदि जिल्लायाव फोरसा जानानै जोंहा दिनै राव, हारिमु, धोरोम बिनि जेबो गुमुर गैयै बायदि जानानै दङ, सोमोन्दो गैयै बायदि जानानै दङ। बेफोर थासारिखौ नुनानै जों जोबोद गोसोखांदों। आरो बे जोंनि हारिखौ जों इयुनाव दालांनो, बे हारिनि मोजां हाबा मावलांनो थाखायनो जोंनि बर' हारिया गोग्लैसोना थानाय माखासे गुबुन गुबुन जायगायाव थानानै गोग्लैसोना थानाय बेफोर हारिखौ जों बोखांफिननो थाखायनो। बे समाव जिथुनाखि BPP आफादा माखासे जाखांफुनाय लाइमोनफोरखौबो खाबु होदों। बे खाबुनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बेखौ आङो गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोब्ला जोंनो बयबो खौसेथि, इउनिटि, टिमवार्क, बियो जाबाय जोंखौ इम्पसिबोलखौ पसिबोल खालामनो हायो। जों खौसे मावलांनानै जोङो जौगानो हायो। ओंखायनो जोङो जोंनि लाइमोनफोरखौबो जोङो खाबु होदों, जों आरो खौसे मावलांगोन होननानै। गोजोननाय थाबाय।
इयं सासे दैदेनगिरि BPP आफादनि बे समाव दिनैनि जिथुनाखि मोगा-मोगि सावरायनाय मोनसे आयदा बा मोनसे हाबाफारिखौ बे समावनो फोजोबनो सानदों। आङो सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनिफ्राय बिनाराम बसुमतारी बड' लाइभ 24 गोजोन्थों।